ายอกเหมือนทำดาพีพีดา दिनै दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद जथायै सानथामनि हाबाफारिजों बे जारिमिनारि संकस खेराइखौ खुंफुंनो थाखाय गोबां आगोलनिफ्रायनो थाम-थिम खालामबोनाय जादों आरो बेबादियैनो दाखालि थांनाय 16 खालारनिफ्राय खुंबोनानै दिनै थामथि सानाव आगान होफैदों आरो बे थामथि सानाव हाबाफारि बायदियै जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि गोथार फिरफिला बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनै नैबे नांगौ समाव जों दुलाराय गुदि बाथौ आफादजों लोगोसे जिल्ला आफादनि दैदेनगिरि आरो दखरा आफादनि दैदेनगिरि गासैबो जयैनो जों बे फिरफिलाखौ बिरहोनो हाबाय। बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव, मानोना जों बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानैनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि, साफ्रोमबो मावथि आरो साफ्रोमबो सिबियारिफोरा गुदि बाथौ खान्थिजों बाथौ धोरोमखौ आगुनिफ्रायनो सिबिबोगासिनो दं आरो इयुनाव सिबिबाय थागोन। बिनि थाखाय जों जि सतबांसा लानाय बे सतबांसा लानाया जोंना फिरफिलानि सिङाव दिनै जाफुंबाय होननानै जों गोग्गानो हायो। जोंनि बर' फिसाफोरा जानो हागौ गोबां खारनाव गोबां जायगायाव गोसारनानै दङ। खालि जोंनि भारत हादरावल' नङा, भारतनि बाहेरायाव जेरै नेपाल हादोर, बांलादेश आरो भुटान बेफोरबायदि जायगायाव जों खाथि खाला दिनै नागिरनानै मोनबाय आरो जों दुलाराय गुदि बाथौ आफादा नागिरनानै मोननाय जोंनि बर' फिसाफोरखौ दिनै जों आफाद दानानै बाथौ धोरोमखौ रक्षनाबेक्षन होनो थाखाय आरो बेखौ गेरेमसा खालामनो थाखाय जों आखायाव लानो हाबाय। नाजानायनि गेजेरजों बेखौ जाफुंहोनो हाबाय आरो दिनैनि थारिखाव जों बेखौनो बुंगोन जे बुहुमाव जेखि जायगायावनो बर'नि फिसाया गोसारनानै थाया मानो, बर' फिसाफोरा गावनि आंगो हारिमु, राव, गाननाय जोमनाय, आसार खान्थिखौ बावदोंब्लाबो नाथाय धोरोम खान्थिखौ बावगारनो हायाखै। बिथांमोनहा बाथौ सिबियारि हिसाबैनो दासिमबो बर' रावखौ रोङाब्लाबो, बर'नि दख'ना गाननो रोङाब्लाबो, बर'नि थुनलाइखौ सिनायनो रोङाब्लाबो बिथांमोनहा धोरोम खान्थियाव दोरोदनाय गैयै बाथौ धोरोमखौ फुजिबोगासिनो दं। बिनि थाखायनो आं दिनैनि नैबे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौ साफ्रोमबो बर' फिसाफोरनो मोनसे गोजोनथाव खौरांखौ हरनो लुबैयो दि जाहाथे जायखि जेरावखि थाया मानो जोंनि गुदि बाथौ धोरोमखौ गावनि आंगो धोरोम आरो बर' जाथिनि सिनायथि, जों भाषाजों नङा, कालसारजों नङा, रावजों नङा बा गाननाय जोमनायजों नङा, धोरोमजों जों दिनै सिनायथिलायनो हानाय बे खाबुखौदि जोंनो होदों, बिनि थाखाय खोब गोजोनथाव आरो साफ्रोमबो बाथौ सिबियारि बर' फिसाफोरनो थाखाय बर' फिसाफोरखौ आङो दिनैनि नैबे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों साबायखर बावहरगोन आरो लोगोसे इयुनाव जों बिदिनो धोरोमनि बिथायाव ज' जाफिननो हागोन बे मिजिंखौ आङो साफ्रोमनिसिमबो बिलाइहरगोन। नंगौ, बाथ्राया जोंनि बर' फिसाफोरनि माखासेया माबा मोनसे खारनाव हयथ' गोरोन्थिजोंब्लाबो बा गाव सानस्लाबनो हायैयावबो गुबुन धोरोमखौ लानानै आलाय सिलाय जानानै दङ, बे नंगौ। नाथाय जोंहा मोनसे सिमां दं, मोनसे मिजिं दं। जों आसा खालामो इयुनाव जेब्लानाखि जों बाथौ धोरोमखौ जोंगा मागा गुबुन धोरोमफोरजों मुलुगनां मोनसे धोरोम खालामनो हागोन बा मुलुगनि गनायजाथाव मोनसे धोरोम बानायनो हागोन बा मुलुगनि मुंदांखा धोरोमफोरजों फेर फाथिनो हानाय मोनसे धोरोम बानायनो हागोन। जों बेबायदि डिसिप्लिनाव लानानै फैनो हायोब्ला, आफादनि गेजेरजों धोरोमखौ जोंनि आसार बेबहार, मावनाय दांनाय, खुलुमनाय खान्थि, सिबिनाय बेफोरखौ जुदि थिग खालामनो हायोब्ला जों मिजिं थिदों दिनै साफा साफा जेरै फैफिनगासिनो दङ बिदिनो गुबुन धोरोमाव थांनाय जोंनि आलाय सिलाय जानाय बर' फिसाफ्राबो बाथौ धोरोमाव, बाथौ बिथायाव ज' जागोन, बे मिजिंआ जोंहा दङ।